मा टुइस्ट आं बेखौ बुंनो सानाखैमोन खिन्थु आं बुंनोसै आरो मानो होनोबा जेम्सआबो आंनि माखासे बिराद नंथा बांथा खोथाफोर बुंबायना खिन्थु आङो कामाख्या मन्दिरनि कसम जादो आङो जि बुंगोन हसाखौ बुंगोन आरो मा खोथा बियो जेब्लानिखि बेनि जिथु एक्स गार्लफ्रेन्ड बियो मिथिबाय जे गेमस्ट्रीजों मोजां मोनलायबाय बेबायदि होननानै अब्लाना सासे हिनजावसाया आं बे टाइमावहा शुटिं जोबनोसै अनलि सानसे ना साननै दंबावो शुटिंआ बे टाइमाव सासे हिनजावसाया आंखौ गाबै गाबै बुंहरबाय ओइ जेम्सजों आङो मोजां मोनलायो आं जेम्सनि गार्लफ्रेन्ड आङो लखिमपुरनि ना धेमाजिनि होन्दोंमोनलै लखिमपुर मोनदां आङो गुवाहाटीयाव थायो आङो गुवाहाटीयावहा निउस चेनेलाव मावो नोङो जुदि प्लिज आंनि भिडिअखौ नायदोंबा आंखौ कन्टेक्ट खालाम आंखौ इन्स्टाग्रामाव मेसेज खालामबा फेसबुकाव मेसेज खालामबाथ' आंखौ मोननाय नङा फेसबुकाव बिराद मेसेज फैयो आं बारा पात्ता मोना खिन्थु इन्स्टाग्रामाव आंनि कमेन्ट्सआव आंखौ टेग खालामनानै कमेन्ट्स खालाम बा नोङो इन्स्टाग्रामाव आंखौ मेसेज खालाम दे नोङो बुंनांगोन जेम्सआ ओरैबायदि नोंनि लाइफखौ जेरैबायदि बरबाद खालामदो आंनि लाइफखौबोथ' बेबायदि बरबाद खालामदो बियो आरो सासे हिनजावसानि लाइफखौ बरबाद खालामदो स' नोङो गिनानै थानाङा आरो जुदि नोङो हाबाबो जाबायबा मिथिला हाबा जाबायबाथ' नोङो आंखौ कन्टेक्ट खालामनांला खिन्थु बेफोरबायदि जेम्सआ माने सुलुखौनो लाबाय थागोन जे सासेनिफ्राय सासे बिदि हिनजावसाखौ आंखौल' बरबाद खालामाखै बियो नोंखौबो बरबाद खालामदो बा बै सासेखौबो बरबाद खालामदो दै नों आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय नों आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो इन्स्टाग्रामाव मेसेज हरनानै स' आं बे खोथाखौ बुंनोसै मा जाखो सासे हिनजावसायाथ' आंखौ बिदि फन खामै गाबबाय आङो जेम्सनि गार्लफ्रेन्ड बे माथो नोंखौसो गोसोथोबायनो बेलाय आंनि फनखौ दानिया रिसिभबो खालामला आंजों रायलायलाबो हा आं जि शक जाबाय आरो मानो होनना बुङोब्ला जेम्सआथ' आंखौ बुंदोंमोन रावबो गार्लफ्रेन्ड गैया बिदि होननानै आरो आंहाबोथ' बे टाइमाव रावबो बयफ्रेन्ड गैयामोन बेखायसो जों रायलायदोंमोन जेनेबा बयफ्रेन्ड थाबाथ' आंबो रायलायनो हानाय नङामोन ओमफ्राय बे टाइमाव बे हिनजावसाया बुंबाय आरो ओहो आङो बेजों शिलंआवबो थांबाय आं बेजों फिजिकेल रिलेशनशिपबो जाबाय ओमफ्राय आरो आं भुटानावबो थांबाय गड प्रमिसलै आं थगायाखै कामाख्या मन्दिरनि कसम आंनि सिगाङाव ओरैबायदि बुङै गाबदों बियो प्लिज गेमस्ट्री नों गार ओमफ्राय आं बेखौ बुंबाय आयौ बे बिदिसो नामा आंखौथ' बियो बुंदो गार्लफ्रेन्ड गैया होननानै आंबो बेखायसो बिखौ जेनेबा रायलायबाय थादो बेखायसो आं नै साननैल'सो जादो आं बेजों बिदि मोजां मोननायनि बायसा रायलायनाया खिन्थु जों शुटिंआवथ' बिदि लोगो बायसासो जेबो बिदि कानेक्सन गैया दा नै आंना शुटिंबो जोबसिगोन साननैल'सै जोङो गोजान जालायनोसै आंलाय सानदोंमोन आयौ आं इमान जेनेबा दासो मोजां मोनलायहांदो जेनेबा गोजान जालायनोसै लोगो मोनला होननासो दुखुसो जादोंमोन दा माथो नोंखौसो मोजां मोनो नामा नों बबेनि नों मा मावो बेफोरखौ सोंबाय आङो ओमफ्राय मायबा मोनसे नाम होनदोंमोन आं गोसोआव गैला बिराद गोबाव जाबायना ओमफ्राय उनावहा बे हिनजावसाया बुंबाय आंजों भुटानावबो थांबाय जोंहा रावबो गैया आं हारसिंल' जोंहा बाबाया आर्मि ना बेंकआव साख्रि मावो इदि होन्दोंमोन दे बियो मालदारनो आरो बिस्रा गावआनो बुंनानै लादो ओमफ्राय उनावहा नंगौ नामा दे होमबालाय सरि आङो नोंखौ इदि गार्लफ्रेन्ड गैया होनना साननासो आं बेखौ मोजां मोन्दोंमोन जुदि नोङो बेजोंनो मोजां मोनलायोबा जेबो नङा बियो सागे आंखौ लोगो मोनबाय थानायखाय नोंखौ बावनानै आंखौसो गोसोथोफ्लांदो खोमा जागोन दे आं साइड जाना होगोन बेबायदि बुंबाय दे आङो ओमफ्राय उनावहा आं मा खालामगोन नेक्स्ट दिना जि गाबबाय आङो हरसे गाबबाय माने आं माने बेखौनो लागोन होनना सानखाबायमोन नालाय आंनाव बिदि जेबो इदि फ्लार्ट खालामनाय माबा खालामनाय बिदि हुदा गैया दे बे टाइमावहा ओमफ्राय बे टाइमाव जेनेबा एसे गोदोरबो जाबाय नालाय ओमफ्राय उनावहा आं सानबाय आयौ आंथ' बिदिबा रायलायबा जानाय नङा मालाय जेनेबा बिथ' जेनेबा आंखौ नुनानै गोसोथोफ्लांबायदां बेस्रा बिजों बिदि रिलेशनशिपबो जाबायबा फिजिकेल रिलेशनशिपबो जाबायबा शिलंआवबो थांलायलायबायबा भुटानावबो थांलायलायना बिदि थाबायबा आंथ' बिदि रिलेशनशिप गेजेराव फैबा जानाय नङा बिदि होननानै आं जि गाबनानै आरो नेक्स्ट शुटिंआवहा आङो जेम्सखौ ब्लगबो खालामबाय आं रायलायासै जोबथानसै जोंना फाइट सिन मोनदे बे टाइमाव आं दाबो गोसोआव दङ बरमायावनो जादोंमोन शुटिंआ फाइटिंनि बिदि सिन लाबाय थादोंमोन ओमफ्राय रावबो मिथिया आरो शुटिंनि मानसिफ्राबो बिदिनो जोंखौ लोगो होननानै सानो ओमफ्राय जोंबो मोजां मोनलायखायाखैमोन नालाय सिगाङाव जास्ट जोबां साननैल' जादोंमोन ओमफ्राय बे टाइमाव आंखौ जेम्सआ मार रागा बुस्लिं बुस्ला खालामबाय मानो नों आंजों रायलायाखै बिनियाथ' डेन्जारखा नालाय डाइरेक्ट अन दा स्पट खामानि ओमफ्राय नों मानो आंजों रायलायाखै मायाखै बिदि ओमफ्राय आं जेबो बुङाखै जास्ट शुटिं खालामनांगौ खालामबाय ओमफ्राय मोनासि जाबाय दे शुटिं जोब्बाय ओमफ्राय जों रुमाव फैजोब्बाय गासिबो ओमफ्राय उनावहा इयावहा जेम्सआ आंनि रुमावहा फैबाय माने जों थानाय हिनजावसाफोरा एक्सट्रा थायोमोन नालाय शुटिंआव ओमफ्राय गावसोरा गाहायाव थायोमोन
जोङो फार्स्ट फ्ल'राव थायोमोन बिसोरो ग्राउन्ड फ्ल'राव थायोमोन आरो ओमफ्राय फैबाय आंनि सिगाङाव फैनानै बुंबाय नों आंजों मानो रायलायाखै मानो मायाखै ओमफ्राय आं गाबै गाबै बुंबाय आरो माथो नोंहालाय बिदि बिदि गार्लफ्रेन्ड दंखायोनो लखिमपुरनि माथो निउस लाइभआव मावलायलायोनो गुवाहाटियाव थायो माथो नोंदोलाय फिजिकेल रिलेसनशिपबो जाबायनो भुटानावबो थाखांबायनो माबायावबो थाखांबायनो माथो नोंलाय बेजों बिदि जाखालायनानै नों आंखौ मानो बिदि मोजां मोननांगौ आंथ' नोंखौ बिदि गार्लफ्रेन्ड दङ ना मिथियाना बेखायनो आंनो गोजान जाना होनोसै नोंसोरथ' इमान गोबावनिफ्राय मोजां मोनलायोनो आंथ' मैया दाख्लैसो फैनाय आंलाय मानो नोंसिनि गेजेराव हाबनो बिदि होनबाय बा बियो होबायलै टेरेसाव थांनानै नङा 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 टेरेसाव थांनानै खर' सर' बुखावबाय माबायावहा टेरेसावहा बिदि माबा थायोना बिदि वालाव थांनानै जि खर'खौ नै नों आंखौ बिसास खालामा आरो जि बुसबाय आरो ओमफ्राय आं सानबाय नंगौना नङा खोमालै हिन्जावसाया ओरैनोसो होनदों खोमा ओमफ्राय बे होनसोबाय आरो जेन्सआ आंखौसो बे गोसोथोयो गुरु पबित्र मोनाबो मिथियो मा होनो गुवाहाटियाव आङो खेबसेल'सो लोगो हमदो आं बिदि थाफेराखै आं बिदि फिजिकेल रिलेसनशिपबो जायाखै आं बेजों गोसोथोआखै बेसो आंखौ गोसोथोयो आं गोसोथोआ साइज गैया बाइस गैया अ साइज होननानै जि आंनि सायाव बुंसोबाय आरो आं नोंखौसो गोसोथोयो आं नोंखौसो बिदि लाइफ पार्टनार जागोन होननानै आं नोंखौनो लाखाबाय आरो नों मानो आंखौ बिदि गारनो नागिरदों होननानै जि ओहो नङा नों थगायदो होनना बुंबाबो जि खर'खौ बुसोबायलै वालावहा ओमफ्य बेहाथ' गोराथारना जेनेबा बडि बिल्डार खर'आबो गावाखै थैबो ओंखाराखै आरो ओमफ्राय ना लासैसो बुथिदो ना मादो मिथिया जि गोसा बुदो आरो ओमफ्राय बेथ' एक्सारसाइस खालामग्रा मानसिना खर'आबोथ' इमान दसेनो गावाना ओमफ्राय जि खर'खौ इदि गोसा बुनानैहा आंखौ बुंबाय आरो ओमफ्राय उनाव आंबो सानबाय ओमफ्राय नङादां ओरैनोसो होनदों खोमा आंखौ गोसो जानो गिनानै बा आंजों मोजां मोनज्लायनो गिनानै इदि होननानै सानबाय आरो आङो ओमफ्राय उनावहा जेम्सआ आंखौ इदि होनबाय नों बिसास खालामाराथ' बिसास खालामाबा नोङो बे हिन्जावसानियाव सोंहर जुदि बे आंजों मोजां मोनलायोबा जों सानैनिथ' फट' थागोन नों फट' बिहरलाय बिनियाव होनना बुंबाय ओमफ्राय आङो सानबाय नंमारगौथ' सोरबा मानसिया बिदि बुंहरबानो आं बिसास खालामगोन नामा बिदि होननानै ओमफ्राय हिन्जावसाखौ फन हरबाय आं फन हरनानै आं इदि होनबाय ओइ नों जुदि बेजों मोजां मोनलायोबा नों जुदि बेजों फिजिकेल रिलेसनशिपबो थालायलायबायबा नोंनिथ' बेजों मोजां मोननाय बा लोगो हमनायनिथ' फट' बा भिडिअफोरबोथ' थागोन ना नोंसिनि होननानै बे हिन्जावसाया जि गाबै बुंहरबाय आरो नङा दङमोन आंनियाव खिन्थु फनानो गोमाबाय ओमफ्राय आरो बियो बुख्रुबना होदो ना मादो इदिबो होनलायलांबाय आंखौ ओमफ्राय उनावहा बियो शुटिंआव थाबा आंजों रायलाया न'आव थांबाथाय आंजों रायलायो ओमफ्राय बुङो गेमस्ट्रियासो आंजों बिराद बोरैबा लाइन लानो नागिरो मानो नागिरो इदि होननानै बुङो दा माने आंनि सिगाङाव बुङो बे हिन्जावसायासो आंखौ गोसोथोनो नागिरो आरो बै हिन्जावसानियाव थांबाथाय आंखौसो बुङो माने गेमस्ट्रिया आंखौ सिथा खालामनो नागिरो गोसोथोनो नागिरो बेबायदि होननानै उल्था फाल्था जाबाय थादों आरो ओमफ्राय दा आङो क्लियार खालामनो थाखाय आं बेखौ बुंबाय नोङो दे जेबो नङा मालाबा गोसोनाया थाखायो जेबो नङा जुदि नोंनो बेखौ नांगौबा नों बिदोनो था आरो जुदि बेखौ नाङाबा आंनो थानोबा आंनो था खिन्थु बेखौ नों मोजाङै बुं इदि होननानै बुंबाय आं ओमफ्राय उनावहा बिदिनो बे हिन्जावसाखौ बियो बुंहरमारबाय एकदम डाइरेक्ट बुंहरबाय आरो दै नेक्स्ट दिना आंनो नोंखौ नाङा आंथ' नोंखौ मोजां मोना आं नोंखौ जिबनाव नोंदो हेपिबो थानो हानाय नङा आंनो गेमस्ट्रिखौसो नांगौ आं गेमस्ट्रिखौनो हाबा लागोन आं गेमस्ट्रिजों थागोन इदि होनबाय ओमफ्राय हिन्जावसाया जि गाबबाय जि बोरैबा मोनबाय आङो ओमफ्राय बोरैबा मोननानै ओमफ्राय उनावहाय हिन्जावसाया होनबाय दे जेबो नङा दे जिखुनु आंनि फैसा लानायखौल' हर होनबाय हे फैसा लानाय नोंलाय सासे आर्मि साख्रि मावलायलायनानै गावनि गार्लफ्रेन्डनिफ्राय फैसा लायो नामा होननानै बुंबाय आङो ओमफ्राय उनावहा बियो हिन्जावसाया होनबाय आंनिफ्राय बियो फैसा लायोमोन आर्मि साख्रि मावबाबो मिथिया मानो लायोमोन मानो होनना बुंबा गावनि सेलेरिखौ लायनो बियो हाफ सेलेरिखौ दोनोनो आरो जेनेबा आर्मि साख्रि मावनायावथ' बेसेबां सेलेरि मोनो आंथ' मिथिफेरा दाबो मिथिया आङो दै एक्जेक्टलि जास्ट आं खोनायोल' जेनेबा 50,000 बेफोर 45,000 बिदि मोनो होननानै बाट आं एक्जेक्टलि दिनैसिम मिथिया आरो ओमफ्राय उनाव बे हिन्जावसाया बुंबाय बे आंनिफ्राय फैसा लानाय दोङो जि गाज्रि वर्ड्स बुंबाय आरो आं दा नोंथांमोननि सिगाङाव बुंनो हाया जेम्सखौ बिराद रायबाय आंनिफ्राय फैसा लानाय दोङो 10,000 5,000 7,000 बहुत बार लानाय दोङो आंबो बेजोंनो हाबा जागोन होननासो आं होदोंमोन बेफोरबायसा होननानै बुंबाय ओमफ्रायथ' आङो जेम्सखौ बुंबाय आयौ नों लाजिया सासे हौवा मानसि जानानै नों हिन्जावनिफ्राय फैसा लानो आरो बेबो नों जेबो मावाबा मोनसे खोथा आरो मालाबा जेनेबा नों जेबो मावाबा नोंहाबो मालाबा माबा मोनसे प्रब्लेम जायो दिसुन जेबो नङा हिन्जावनिफ्राय लानायाबो बा हौवानिफ्राय लानायाबो इदिना बुंबाय आङो ओमफ्राय उनाव जि लाजिबाय आरो बियो जेम्सआ ओमफ्राय उनावहा बे बुंबाय दे हरगोन आं दा फैसा गैथ'वा हरगोन दे आङो फैसा थाबा होननानै बुंबाय कामाख्या मन्दिरनि कसमलै आं गिता दांनानै बुंनो हागोन बे खोथाया जेम्सआ जुदि दङबा नङा होनना बुंनो हानाय नङा मिथिबाय दङबा बुं नङा होननानै जेम्स खिन्थु नों बुंनो हाया मानो होनबा नों बिराद थगायसुला मानसि नों आंखौ बरबाद खालामनो थाखाय ना नोङो बिराद थगायनो हागौ आरो नोङो आंखौ बरबाद खालामनो थाखाय नोङो सासे हिन्जाव मानसिखौ डमिनेट खालामनानै जाग्रा नोङो मिथिबायना खिन्थु आं बेबायदि टाइपनि मानसि नङा नों हाजारखि आंखौ गाज्रि बुं हाजारखि माबा बुं खिन्थु आं जेनना थानाय मानसि नङा
आं बेबायदि टाइपनि मानसि नङा जे नोङो नै आं बेखौ बुङाखै जे हौवानि गाहाय जाना थानाङा आं बेखौ बुङाखै मिथिबाय किन्तु हौवा हिन्जाव मिलायलायनासो मोनसे संसार जायो बेबायदि नङा जे हौवाया सानफ्रोमबो डमिनेट खालामनांगौ हिन्जाव मानसि होननानै हौवाया जि थिनो बेखौनो मावनांगौ हौवाया उमुगाव थांनाङा होनबा थांनाङा उमुग गाननाङा होनबा गाननाङा बेबायदि टाइपनि नङा इकुवेल राइट्स थानांगौ हौवायाबो इकुवेल राइट्स थानांगौ हिन्जावाबो इकुवेल राइट्स थानांगौ ओमफ्राय उनाव मा जाखो दे आं खिथानोसै आंथ' सानदोंमोन आयौ नंमारासो होननानै ओमफ्राय उनावहा जेम्सआ इदि होनबाय थायो आरो आंखौ हे नङा नोङो मा बे खोथाखौनो बिसास खालामो नामा नुवाखै बे जुदि आंनो गोसोलायनायबा बेथ' नोंनो फट' हरनो हागौमोन ना फट'बो हरनो हायाखै नुवाखै नामा होननानै ओमफ्राय आंहाबो आरो सानबाय आंथ' जेम्सनि थाखाय बे टाइमाव फाग्लिना जेनेबा ओमफ्राय आंबो सानबाय नंमारगौथ' बे हिन्जावसाया थगायदोसो खोमा जेनेबा फट' सट' हरनो हायाखै जुदि गोसोलायमारोबाथ' फट' सट' हरनो हागौमोन बिदि होननानै ओमफ्राय उनावहा सानसेखालि आंखौ बियो आं बे टाइमाव शिलंआव फरायदे 2018 नि मार्चनिफ्रायसो आंजों बे रिलेशनशिपआव दङमोन ओमफ्राय 2018 बे टाइमाव आङो नेहुआव फरायोमोन मास्टार डिग्री ओमफ्राय बे टाइमाव बे आंखौ लोगो हमनो थांदो सुटियाव फैनायाव दे आंथ' बेखौनो बिराद मिस खालामनानै थायो आरो बेबो बुंनो हानाय नङा जे बियो आंखौ मालाबा आंनि मबाइलाव सोरनिबा मेसेज सोरनिबा गाज्रि मेसेज सोरजोंबा आङो फन रायलायनाय दिनैसिम नुफेरदों होननानै बे बुंनोबो हाया गावजों रिलेशनशिपआव थानायाव दे बा गावजों गारखांनायनि उनाव बेलेग खोथा आं सोरजोंबा हटेलाव थायो सोरजोंबा माबायाव लाइन मारियो बे बेलेग खोथा खिन्थु गावजों रिलेशनशिपआव थानायाव आं दिनैसिम कामाख्या मन्दिरनि कसम आं दिनैसिम बिदि गाज्रि खामानिबो मावफेराखै आरो बियो दिनैसिम आंनि फनखौथ' बियो लोगो हमबानो नायखायोमोन आरो आंहाबो जेबो प्रब्लेम गैयामोन बे आंनि फनखौ चेक खालामखायोमोन आरो दिनैसिम बियो माबा मोनसे मोन्दों होननानै कामाख्या मन्दिरनि कसम गावनि बिमा जोनोमगिरिनि कसम लानानै बे बुंनो हानाय नङा जे आंनि फनाव माबा मोनसे गाज्रि नुदों बा सोरजोंबा आङो बेजों रिलेशनशिपआव थानायाव लाइन मारिदों होननानै बुंनो हानाय नङा बियो ओमफ्राय उनाव मा जागोन शिलंआव आंखौ लोगो हमहैबाय बै हिन्जावसाया कल खालामबायब्रा ओमफ्रायथ' आं सासपेक्ट जाबाय जोङो बे टाइमाव शिलंआव दङ ओमफ्राय बै हिन्जावसाया फन खालामबाय बैयो दानै हरो आरो दानै हरो ओमफ्राय आंथ' सासपेक्ट जाबाय आरे सोरनि फन दानै हरदो इदि होननानै ओमफ्रायथ' बे बाथरुमाव थांनायावथ' बै हिन्जावसानि नाम्बारखौथ' आं सिरि लाखुमाबाय ओमफ्राय लाखुमानानै आङो कल खालामबाय बे नाम्बारखौ दे ओमफ्राय उनावहा बे टाइमाव बियो वाशरुमाव दङ बाथरुमाव ओमफ्राय उनाव आं कल खालामनायाव आं बुंहरबाय हेलौ सोर मानो फन खालामबाय थादों होननानै नोंदोसो दङ नामा बियो होननानै थिगसे हामा मारा हरबाय जेम्सखौ जि जाबाय होननानै गाबहरसोनानै साल्ला बियो आंखौ बुंदो सुटियाव थांनोनो मोनथ'वाखै सुटियाव थांनोनो मोना सुटिखौनो मोना होननानै आंनि सिगाङाव जि गाबहरदो सुटियाव फैबा लोगो हमगोन बे गेमस्ट्रिखौ आं रायलाया इ गेमस्ट्रिया मोजां नङा माबासो बियो गाज्रिसो मासो होननानै आंनि सिगाङाव थिगसे बुंहरदो आरो नोंदोसो दङ नामा बियो होननानै आंदोनो दङथ' बियो आंखौनो लोगो हमनो फैदो होननानै आंखौथ' डाइरेक्ट बुंबाय बे खोनाबाय खोमा बाथरुमनिफ्राय जल्दि ओंखारबोनानै फनखौ सेख'नानै आंनिफ्राय दानबाय फनखौथ' दानबाय ओमफ्राय दाननानै मा जाखो बे हिन्जावसाया मेसेज हरबाय फनखौथ' हरबाय फनखौ हरबाय थादों हिन्जावसाया ओमफ्राय बेथ' दानै होबाय थादों ओमफ्राय आंथ' जि गाबबाय हाब नोङो दाबो बेजों रिलेशनशिपआव दङ नों जुदि बेजोंनो रिलेशनशिपआव थानोबा आंखौ मानो लाखो नोङो आंबोथ' नोंनि बुंनायावनो बिसास खालामबाय जेनेबा फट' सट'बो होनो हायाखै बे हिन्जावसाया थगायदोसो दां इदि होनना सानबाय आङो इदि होननानै इदिखायसो आं नोंजों रिलेशनशिपआव दङ इदि होननानै ओमफ्राय बियो बुंबाय आरो आं बेखौ मोजां मोना माबाले फैसा बिहरदों आंनियाव आं सिगाङाव फैसा लानाया बेखौ सोना हरनो थिनदो र' दा सानैबो थांनानै सोना हैगोन होननानै ओमफ्राय सोना हैनो होनना बुङो बे दिनाबो ओमफ्राय मोना जाबाबो सोना हैला ओमफ्राय नेक्स्ट दिनाथ' आं बिराद रागा जोंबाय नों जुदि बेखौ गोसथो माराबा नोंखौ फैसा होनो थाखायसो जुदि फन खालामबाय थादोबा नोङो फैसाखौ सोना हैदो थां इदि होनना बुंनानै आङो थिनहरबाय ओमफ्राय ATM-आवहा भगबाननि कसम दे बेखौ नङा होनना बुंनो हानाय नङा बे हिन्जावसानिफ्राय फैसा लानाय फैसाखौ 10,000 ना मा 15,000 बेखौ बेयो ATM-आव थांनानै ट्रान्सफार खालामहैदो आंखौसो बुंनो फैसा जाग्रा होननानै आङो बेनि दिनैसिम दै आङो माबा मोनसे प्रुफ दङबा नों होफाय जेम्स आं नोंनि थाइसेबो बिदि फैसा जायाखै ओमफ्राय पुलिस केस होनायावहाय आङो जुदि कर्टआव स्टेटमेन्ट हैनायमोनबा नोंखौबो माबा मोनसे एक्सन लागोमोन जिहेतु नों आंनि लाइफखौ बरबाद खालामदों दै ओमफ्राय आरो बेबो आंखौ माबा स्टेटमेन्ट होदों मा स्टेटमेन्ट होदों मिथिबायना पुलिस स्टेशनावहाय जितु रिसार्च सोनो मालाबा 500 थाखा हरो आरो आंबो मालाबा रिसार्च सोना हरो बेफोर 500 नि फैसाखौनो बेयाव बे प्रिन्ट आउट खालामनानै एज ए डकुमेन्टस
पुलिस स्टेशनाव होदो पुलिसनि जितु असि बेयो आंखौ लिंहरनानै मा होनदों मिथिबाय दा आरे नों बेबायदि मानसिखौ मोजां मोन्दोंमोन हो 500 थाखा नोंनो सोना हरनायखौबो बियो प्रिन्ट आउट खालामनानै होदो होननानै जि लासिं सिं मोनबायले आं भगबान 500 थाखा जेनेबा गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड रिलेशनशिपआव थानायाव जुदि नोङो बे हिन्जावसाजों उन्दुलायनो हादोंबा बे हौवाजों जुदि नोङो फिजिकेल रिलेशनशिपआव थानो हादोंबा 500 नि रिसार्च सोनायाव नोंहा मा प्रब्लेम जेनेबा दे जेबो नङा बिदिया जाखायो आरो नों जे बुंदो आंनिफ्राय बिराद फैसा जाबाय गेम्सआ मा प्रुफ दङ फैसा जानायनि दिनैसिम आङो भगबाननि कसम जानानै बुंनो हायो नोंनिफ्राय आङो इदि 500,000 बिदिनि बारा दिनैसिम फैसा लाफेराखै आरो फैसा नोंनि एकाउन्टआव जुदि बिदि आप टु डेट खालामनायाव जुदि मोनोबा मोनसेल' मोनगोन बेबो 30,000 नङाबा 40,000 दे बे 30 ना 40,000 आं बारा गोसोआव गैला बे 30 ना 40,000 फैसाखौबो आं डाइरेक्ट लायाखै मानो लायाखै माबायदियाव आंनि एकाउन्टआव ट्रान्सफार खालामदों आं बेखौ बुजायना होनि दै माबायदियाव ट्रान्सफार खालामदों होनबा बे बुंबाय जोङो गवा थांनो थौ बिदि होननानै बेरायनो अबभियासलि आंबो थौ होनना बुंखागोन मानो होनबा आं बेजों बे टाइमाव रिलेशनशिपआव दंमोन ओमफ्राय बेयावहा जोङो प्लानिं खालामबाय जे जों गवायाव थांगोन दे न' डाउट आं बे टाइमाव फ्लाइट गाखोफेराखै मानो होनबा आंहा थांनांगौबो जायाखै आरो आं बे टाइमाव जेबो आंहा इनकाम सर्सबो गैयामोन मानो होनबा आं बे टाइमाव मोनसे मोननै बिदि मुभिल'सो खालामोमोन आरो मोनसे मोननै मुभि खालामनायाव आं बेसे फैसा मोनोमोन 40,000 45,000 मोनसे एलबाम गाबा मोनोमोन आङो 15,000 बा 20,000 बेफोरबायदि आरो बेनिख्रुइ बारा मोना स' आंहा जेरावबो थांनांगौ बिदि खामानियानो गैयामोन बिदिबालाय आंलाय फ्लाइटआव माला गाखोफेरनो ओमफ्राय जों सानैया प्लानिं खालामबाय उथु गवायाव बेरायहैनो बिदि होननानै ओमफ्राय उनावहा बेयावसो आं फार्स्ट टाइम फ्लाइट गाखोबाय दे आं मानियो नोंनो गाखोदो आंखौ बेखौबो मानियो आङो दे भाइ आं बुंनाबो लायाखै जे आं आंनि फैसाजों गाखोदों होननानै औ मानियो आं नोंदों रिलेशनशिपआवनो थानायावनो आङो गवायाव थांदों बे गवायाव थांनायानो आंनि फार्स्ट जेनेबा आसामनि बाहेरावथ' शिलंआव थांबाय जेनेबा आरो फ्लाइटजों आसामनि बाहेराव थांनाया नोंजोंनो फार्स्ट टाइम दे आं मानिबाय किन्तु बेयावहा मा जाखो 2000 बेसेमोन 2018 ना 19 आव मोनदां 19 आवमोन खोमा दे जानुवारि ना मायाव थांदोंमोन खोमा जोङो ओमफ्राय बे टाइमावहाय बेनि जितु एटिएम दङना बेनि भेलिडिटिया थांसिगौमोन आरो ओमफ्राय बेयावनो मा होनखो आरो भेलिडिटियाबो थांसिगौमोन ओमफ्राय आरो मोनसे बुस्थु ओइ जितु एटिएम आवहाय दालाय ओइ गोमो गोमो सिमनि टाइप मोनसे सिम्बल माबा गैया होमबा सिम कार्ड बायसा बे बुस्थुआ गैयाबालायनो एटिएम खौ ब्लक खालामसिगोन होननाय बे टाइमाव मोनसे बुस्थु फैदोंमोन दे ओमफ्राय बे टाइमावहा बेनि एटिएम आवहा बै गोमो बुस्थुआ गैयामोन मा होनो आं बेखौ मिथिया दे जिखुनु गोमो सिम कार्ड बायसा थायोना बे बुस्थुआ गैयामोन ओमफ्राय बेयावहा मा होनखो बियो जोङो गवायाव थांनायावहा बायचान्स आंनि एटिएमआ ब्लक जानांगौबा भेलिडिटिया गैला आरो बै गोमो बुस्थु जितु सिम्बला बे गैया बेखायनो आंनि एटिएमआ ब्लक जानो हागौ आं नोंनियावहा ट्रान्सफार खालामनोसै नोंनि एटिएमनिफ्रायनो फैसा दिहुननानै जोङो सोलिगोन बिदि होननानै दे 30,000 ना 40,000 बेनि एकाउन्टआव आप टु डेट खालामबा दाबो मोनगोन आरो बेनिख्रुइ बेलेग फैसा जिबनाव मोना आखाइ दाननानै खोमा हास'नानै बुंनो हायो आं आरो भगबाननि कसम जानानै बुंनो हायो आंनि जोनोमगिरि बिमा बिफानि कसम लानानै बुंनो हायो आं बिनिफ्राय बिदि थाइसेबो फैसा जायाखै आरो माबायदि प्रुफ होनो हायो आं बेखौबो बुंगासिनो ओमफ्राय बेनि उनावहाय बिस्रानि जितु आंनियावहा जुदि फैसा ट्रान्सफार खालामोबा बिस्रा बिब'ना बिमा ना बिब'नियाव फन दङना बे फनावहा नटिफिकेसन थाङो ओमफ्राय बिसा बिब'नाव नटिफिकेसन थांबाय ओमफ्राय बिसा बिब'मोना माने बिराद दुखु मोनबाय आरो बिनोलाय माने 30,000 40,000 फैसा सोना हरदो बिदि होननानै ओमफ्राय आं उनावहा मा खालामखो बिसोरथ' जेनेबा सानगोन ना आंनोसो हरदो होननानै बिसोरथ' साननाय नङा जेनेबा गवायाव बेरायनो थांनायखायसो बेनि जितु एटिएम बेयो भेलिडिटिया गैयिखायसो आंनियाव सोथरदो बेखौथ' बिसोर बुजिनाय नङा बेखायनो आङो बिस्रा बिब' जितु हौवादो गारलायनाय दङना सासे बे आब' हिमानिनियावहाय आङो माबाहै वाट्सएपआवहा बुंहरबाय आब' नोंसोरो आंखौ भुल सानदो खोमा जेम्सआ बिदि आंनियाव डाइरेक्ट बिदि 30-40,000 आंनियाव बिदि फैसा सोना हराखै जोङो गवा थांदोंमोन नालाय बेयावसो बियो बाहायनो थाखाय बिदि फैसा सोना हरदोंमोन आब' आं बिदि जेम्सनिफ्राय फैसा लाफेराखै मानो होनबा बिस्राबो न'खरा हालोदा बिदि जेनेबा जेम्सजोंनो डिपेन्ड जानानै थायो थिग बेबायदिनो बेखायनो आंबो सानबाय मा ओहो आं बेबायदि बुंनांगोन मानो होनबा बिसोर मिसआन्डारस्टेन्डिं जागोन दै बेबायदि जाबाय ओमफ्राय जेम्सआ दि होनो फैसा जानाय मानाय गड प्रमिस होननानै बुङो आङो जेम्सआ
जुदि जोङो मालाबा चाउमिन माबा माबि जायोना मालाबा फैसाखौनो होआ बे मिथिबायना आंसो उल्था फैसा होयो ओमफ्राय बे मा होनो मिथिबायना आंना नै फैसायानो हाबाखैलै बे मासनिया ओमफ्राय आं सानोमोन आरो आं जिबनावबो सोंफेराखै दै नों बेसे सेलेरि मोनो होननानै जिबनावबो आं दिनैसिम सोंफेराखै जेम्सखौ नों बेसे सेलेरि मोनो नों आर्मिया बेसे मा नोंनि इनकामा बेसेबां इदि होननानै जिबनाव सोंफेराखै ओमफ्राय जेम्सआ खालि आंखौ बिदिल' होनबाय थायो ओरैबायसा कनजुस खालि आंखौ बिदिल' होनो आरो साख्रि मावलायनायानो आंनिया माबाया सेलेरियानो हाबाखैले ओमफ्राय आरो एसे लेट जादो आं मिथिया आरोना आर्मिफोरनि सेलेरिया बिदि लेटै हाबो ना मायो आं मिथिया बे सानो आरो दे जेबो नङा बिदि होननानै आं होयो आरोना आंनि पार्सनिफ्राय दिहुननानै मालाबा जोङो बिदिनो गुवाहाटियाव चाउमिन टाउमिन माबा माबि मम' सम' जाबाथाय बाराथ' फैसा जाखाया 500 600 बेफोरबायदि जायो रेस्टुरेन्टआव जेनेबा ओमफ्राय उनावहा एटिएमआव लांनानै आंखौ देखायो नैले नों थगायदो होनना साननो हागौ दे खिन्थु आं थगायाखै होननानै एटिएमआव देखायबा हसायैनो फैसाया गैमारा खिन्थु बेलेग एक्सट्रा एटिएम दङ ना एक्सट्रा एकाउन्ट दङ ना मा आं बेखौबो मिथिया आरोना खिन्थु आंखौ बिदि देखायो ओमफ्राय आं सानो आरो दे जेबो नङा बिदि होननानै ओमफ्राय आरो सानसेखालि आंनो खिथाबाय आङो आंनि हाफ सेलेरिखौ आङो माबा दोङो फिक्स डिप'जिटआव दोनो बेखायनो आंनो फैसाया एसे खस्थ' जायो आरो जोंहा आदाबो गैला आदाबो थैबाय आरो जोंहा मामा बाबाखौबो आं फिसिनांगौ आरो जोंहा आब'आबो हौवाजों गारलायलायबाय बिसोर सानैनि गथ'फोर फिसिनांगौ दे जेबो नङा बिदि होननानै आङो बुजिनानै थायो आरो जेबो नङा दे आंनो होगोन दे जेबो नङा बिदि होननानै आंबो होयो बेबो मालाबा होयो बेबायदि आरो दे जेनेबा बुजिलायनायदोसो मोनसे रिलेशनशिपा जायोना ओरैबायदि आंखौ रावबो हौवा मानसि सोरबा कन्ट्रेक्टरानो जा सोरबा मिनिस्टारानो जा सोरबा गाज्रि मानसियानो जा आंखौ दिनैसिम बुंफेरनो हानाय नङा जे गेमस्ट्रिया आंजों दिनैसिम गाज्रि खोथा रायलायफेरदों गेमस्ट्रिया आंजों फैसानि थाखाय दिनैसिम उन्दुफेरदों होनना रावबो मानसि बुंनो हाया आरो सोरबा जुदि बुंनो दम दङबा आंनि खाथियाव फैनानै बुंफै मानो होनबा आं गिया मानो होनबा रावबो बिदियानो गैखाया आरो आङो जेम्सदोनो फार्स्ट टाइम बिदि ससियेल मिडियायाव फट' होदों भिडिअ होदों मानो आं बेजोंनो रिलेशनशिपआव थानो होननानै खिन्थु उनावहाय जेथिया 6 मान्थ बारलांबाय जोंनि रिलेशनशिपआ जोंना रिलेशनशिपआ 6 मान्थ बारलांनायनि उनावहा बियो आंखौ टर्चार खालामनाय स्टार्ट खालामलांबाय दे नोङो उमुगाव थांनो मोना उमुग जानो मोना हाबा जानांसिगौ नोङो फरायनो मोनला साख्रि मावनो मोना आं साख्रि मावनायानो जथेस्थ' नोङो न'आव थानांगौ गामियावहा थानांगौ नोङो हाबा जानांगौ हाबा जानानै नों हाउस वाइफ जानांगौ खिन्थु आं हाउस वाइफखौबो गाज्रि बुङा दे जोंहा मामायानो हाउस वाइफ इभेन जोंहा बाजैयाबो हाउस वाइफ जोंहा आब'आबो हाउस वाइफ दे खिन्थु सबनिबो थिंकिंआ आलदा आलदा थायो जेरैहाय आङो जेनेबा मास्टार डिग्री कमप्लिट खालामबाय आं माबा मोनसे सिमां नुनासो मास्टार डिग्रीखौ खालामदों नङाबाथ' आं ग्रेजुवेसन कमप्लिट खालामनानै थानो हागौमोन मोजां हौवाजों हाबा जानानै दलद थानो हागौमोन खिन्थु आंनि साननाया बेबायदि नङा आंनि साननाया मा आं मास्टार डिग्री कमप्लिट खालामगोन टेट एग्जाम होगोन बास प्रफेसार जानोसै बेबायदि मानो होनबा आं बे टाइमाव इउटुबबो खेवाखैमोन ओमफ्राय आं इउटुब भिडिअ बिराद नायो आरो शिलंआव थाबा बिराद नायो आं सानबाय माथो बिलाय बिराद मोजां खामानि आंबो खालामनो हागोन मानो होनबा आंनि जिथु स्पिकिं स्किल्स दङ जेनेबा जिमानखिनि आं गावखौ कनफिडेन्ट फिल खालामो बेखिनि कनफिडेन्टआ दङ स' आङो भ्लगिं भिडिअ स्टार्ट खालामनो हायो बिदि होननानै ओमफ्राय गावनियाव बुंबाय आङो बे टाइमाव आंनाव मोजां फन गैयामोन दे ओमफ्राय उनावहा मा जाखो आङो बे टाइमावहा हस्टेलाव थायोमोन ओमफ्राय दानाबा जिथु जोंनि केम्पासनि हस्टेल बे हस्टेला अनलि 1800 रुपिस दे ओमफ्राय इसोरनि अननायाव आं फरायनायाव एसेबां मोजां नङा दे उन्दैनिफ्राय मेट्रिकआवबो सेकेन्ड डिभिजन ओमफ्राय मेट्रिकआव सेकेन्ड डिभिजन 50% मोनसे बड'आव लेटार ओमफ्राय HS आवहा जाबाय सेकेन्ड डिभिजन 58% दे ओमफ्राय डिग्रीनिफ्रायसो आंनि फरायनाया मोजां जादों मानो होनबा बे टाइमाव एसे मेचुरबो जाबाय न एसे देरबाय जेनेबा बुजिबाय ओमफ्राय डिग्रीयावहा आंनि पार्सेन्टआ 74.80 ना मा बिदि दे 74 पइन्ट सामथिं आरो स' बेयावहाय फार्स्ट क्लास मोनबाय आङो डिग्रीयाव बेखायनो आङो नेहुआवबो सिट मोनबाय ओमफ्राय नेहुआव सिट मोननानै मा जाखो आङो डाइरेक्ट जिथु नेहुनि केम्पास बेयावहा जिथु हस्टेल थायो बेयावबो सिट मोनबाय खिन्थु आंनि लोगोफोर माखासेया बेस्राफोरा इमान बिस्राबो न'खराव एसेबां मोजां नङा जोंफोरबायदिनो जेनेबा खस्थ' खालामनानै बिमा बिफाया फरायहोदो स' बिसोरो बाहेरावहाय 5000 6000 होननानै बाहेरनि हस्टेलाव थानांगौ दे ओमफ्राय मा प्रब्लेम जाखो आंहा बेयावनो मिथिबाय आं जेम्सआ बिराद कनजुस बिराद माबा होननानै दे माबायदियाव जेनेबा जोंहा जास्ट हाबाल'सो जानो बाखि दे बाट जोङो बिदि माने बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डबाबो एकदम क्लोज जाबाय मानो होनबा जोंहाबो न'आव मिथिबाय बिस्राबो न'आव मिथिबाय थांलाय फैलाय बिदि आरो बेखायनो जोंहा जेबो टेनसन गैलामोन ओमफ्राय उनावहाय मा जाखो आं बे टाइमावहा फाग्लि दे मोनसे इयारावनो 2017आवथ' आं मोजां मोननाया खाना मुभिखौ खालामबाय ओमफ्राय 2018आवहाय आङो फाग्लि शुटिं खालामदो उदांस्रि शुटिं खालामदो ओमफ्राय मोनसेया मा नाम मोनलाय माबा फाग्लि उदांस्रि लोगोरि बे मोनथाम शुटिं खालामदो दे आं मोनसे बोसोरावनो ओमफ्राय बे टाइमावथ' आं हस्टेलनिफ्राय बिराद माने लिभ लानानै फैनो गोनां जाबाय ओमफ्राय हस्टेल वार्डेना आंखौ वार्निं होबाय गेमस्ट्रि जेनेबा आङो
थगायनानै बै डक्टरनि बै प्रेसक्रिप्शन थायोना जेनेबा मिसाके लिरनानै बेखौ होनानै आङो माने बेखौ लिरनानै आङो एप्लिकेसन होनानै लोमजानाय एप्लिकेसन होनानै आङो शुटिंआव फैबाय थायोमोन दै एलबामनियानो जा मायानो जा बे टाइमाव आब' रेवनायावबो एलबाम गादोंमोन सोरनियावबा एलबाम गादोंमोन बेबायदि एलबाम गानो फैबाय थायोमोन आं आरो सानजारांनियावबो एलबाम गादोंमोन आं बे टाइमाव ओमफ्राय बिदिनो एप्लिकेसन होनानै आङो एलबाम गानो फैयोमन ओमफ्राय एलबाम गानो फैनायाव मा जाखो वार्डेनाथ' आंखौ सानबाय हारे बे एसां लोमजायोना इमान लोमजानायनिल' एप्लिकेसन होबाय थायो इमान एबसेन्ट जाबाय थायो साला हस्टेलावनो थाया बियो बिदि होननानै ओमफ्राय उनावहा थेंक गड जोंना जितु HOD दङ हेड अफ दि डिपार्टमेन्ट बे आंखौ बिराद अनोमोन दै जोंनि फिल'सफि डिपार्टमेन्टनिया आंनि एबसेन्टबाबो ना बियो सारा जेबो नङा दे जेबो नङा होननानै आं खालामना होगोन आं मेनेज खालामना होगोन बिदि होननानै मेनेज खालामना होयोमोन आरो दै HODआ ओरैबायसा अनोमोन आंखौ एकदम बिरादलै माइ डियार मानसि ओमफ्राय उनाव बेलेगफोरनिया बिराद प्रब्लेम जायो आरो ओमफ्राय बेलेगफोरा आंखौ बुंलायलायो ओइ माने नोंथ' क्लासावनो फैया बारा नोंनिया मानो एटेन्डेन्स प्रब्लेम जाया नों बोरै एग्जाम होबाय थानो मोनो जोंनियालाय माथो एटेन्डेन्स प्रब्लेम जानानै एग्जामखौनो होनो हाया होननानै जि बुंलायलायोमोन आरो खिन्थु HODआ आंजों माने बिराद मोजांमोन आरो HODआ आंखौ माबा माबि खालामनानै बिदिनो माबा खालामना होयोमोन आरो जेबो प्रब्लेम गैयि खालामना होयोमोन ओमफ्राय बेनि उनाव मा जाखो मेमा होनबाय आंखौ पुरा वार्निं होबाय नों थानोबा थानो थाया जोंनि हस्टेलाव बेबायदि रुल्स गैया जे हस्टेलाव थानानै माने मास मोननैदोसो खेबसे न'आव थांनो मोनोमोन दै बेफोरबायसा ओमफ्राय आङो एभ्रि मान्थ लिभखौनो लाबाय थायोमोन आं शुटिंनि थाखाय ओमफ्राय उनावहा मेमा होनबाय नों थानो मोनला बेयावहा हस्टेलाव आरो जुदि नों थानोबा आं मेमनो खिथाबाय आरो हसा खोथा मेम आं इदि शुटिंआवसो थायो आरो आंनि फैसाखौ आं गावनो होयो आं गावनि खरसाखौ आं गावनो दिहुनो बेखायनो आं शुटिंखौ खालामनो गोनां जायो ओमफ्राय मेमा होनबाय जानाय नङा नेहि चलेगा होनसोबायलै बेंगलिमोन ओरैबायसा हामा बियो मेमा माने बुजिया आरोना बेलेगफोर मोनबा बुजिगौमोन आरो जेबो नङा दे जेनेबा फाइनेन्शियल प्रब्लेमबो जायो गावनो मेनेज खालामो बेस्रा शुटिंबो खालामथो दे जेबो नङा खिन्थु बेराफारसेथिं साननो थांबा जेनेबा मेमा रुल्सफोरखौ मोजां मानि होनो नागिरोमोनदां आरो जेनेबा बेनिबो रेसपन्सिबिलिटि दङ जेनेबा एज ए वार्डेन जेनेबा बिदि बे मोनसे रुल्सआनो दंखायो जे बे हस्टेलाव थाबाथाय बिदि जानला मानला जेरावबो थानो मोना बिदि होननानै ओमफ्राय बिदिनो मेमा आंखौ होनबाय नोङो शुटिं खालामनो मोना हस्टेलाव थानोबा आरो नोङो जुदि शुटिं खालामनो गोसोबा हस्टेलनिफ्राय आउट जा बेलेग हस्टेलाव था बिदिना बिराद सिन्था खालामबाय आं ओमफ्राय आं जेम्सनो खिथाहरबाय ओइ मा जागोनलै आंनिया शुटिं खालामबाय नोंसिनियावबो शुटिंआव थांबाय आङो सिगाङावहाय बेनिबो बिराद लिभ लानाय दङ गोदो लोगोरिनिबो शुटिंनि लिभ लानाय दङ आं मा खालामबावनोलै बिदि होननानै बाबो जे बियो आंनि अनलि मास मोननैल'सै दै आंनि जितु मास्टार डिग्रीया जोबनो अनलि मास मोननैल'सै मास्टार डिग्रीया जोबनो ओमफ्राय बे मास मोननैयावहाय जुदि आं बाहेरनि हस्टेलाव थायो अनलि 10,000ल' खरस जागोन आंहा 5,000 करि दै 10,000 बे 10,000 फैसाखौबो जे बियो आंखौ बुङासै जे दे आं हरना होगोन होनबालाय माथो खालामबावनो नोंहाथ' शुटिं दंबावो नोंथ' शुटिंखौ फोजोबनांगोन नोंहाथ' एग्जामबो फैगासिनो दे जेबो नङा दे नोङो आं 10,000खौ होगोन नोङो बे बाहेरनि हस्टेलाव था इमान रायजाबाय थानांला बेबायदि मोनसे खोथाखौनो बुङासै मिथिबाय दा बियो आरो आंबोथ' बोरै बिनो लासिं सिं आंबोथ' लाजियोना जेनेबा नों आंनो होदो दे हस्टेल फिसखौ इदि होननानै आंथ' जिबनाव लाफेरा बिदि हस्टेल फिस जिबनाव आरो बियो आंनि हस्टेल फिस खेबसेबो होफेराखै बे फैसा जानायनि नाम होदो आंखौ इमान लासिं सिं जेनेबा आरो सोरबा हौवासाफोरा साननो हागौ जेनेबा बेफोरबायदि हिनजावसाबो थायो नालाय सोरबा बयफ्रेन्डनिफ्राय फैसा जाग्रा बेयावनो सोरबा साननोबो हागौ गेमस्रा नंमारगौ इमान दुगि देखायो इमान जोहोलि देखायो खिन्थु आं दुगि देखायनाय जोहोलि देखायनाया सिगाङाव बिदि देखाया दा देखायो मानो थाखाय आं एसे एनै जितु आर्निं खालामनो हादों आंहा फेशनाव शक देलायनो शक गाननाय जोमनायाव शक बेखायनो आङो जा एसे आर्जिनो हादों बेजोंसो आं गानदो जोमदो मिथिबायना आरो बेबायदि नङा जे सोरखौबा हेल्प खालामबा मबाइल केमेरायाव लानाल' हेल्प खालामनाय जायो बिदिबो नङा आरो सोरखौबा हेल्प खालामनाया केमेरायाव होबानो जे गाज्रि मेन्टेलिटिजों बा गाज्रि सेन्टिमेन्टजों होनाय जायो बे नङा भिडिअ होनाय जायो हेल्पखौ हेल्प खालामनाय भिडिअखौ मानि थाखाय होनाय जायो जेनेबा बेलेगा नुनानैबो इन्सपायार जायो आरो जों मालाबा हेल्प खालामो जेनेबा बहुत मानसिखौनो हेल्प खालामो खिन्थु जों बे टाइमाव भिडिअ लानाय जाया बिदि नङा जे गावनि जानाय देलायनायावल' गारो बेबायदि नङा जोंबो हेल्प खालामोब्रा मिथिबाय आं माथो खेबनै खेबथाम फेसबुकावबो पस्ट होदों आं बेमारि सानैखौबो हेल्प खालामदो बेफोरबायदि आरो बुंनो थांबाथ' बहुत दोङो खिन्थु ओमफ्राय उनाव मा जाखो बै खोथायाव फैफिनसै दे
खेबसेबो आंखौ बुङासै जे आं 10,000 फैसा सोना हरगोन नों हस्टेलाव मास मोननैखौ मोजाङै था मोजाङै फराय नों मोजाङै एग्जामखौ हो जिबनाव बुङासै बियो ओमफ्राय आं बेयावनो सानबाय हाब आं जाय मानसिजों हाबा जानो नागिरदो बे मानसिया माथो आंनि दुखु खस्थ'आवबो माथो आंखौलाय हेल्पबो खामा जेनेबा आरो आं सानबाय मानो होनोबा आंखौथ' होखारबाय नालाय वार्डेना जेनेबा नों शुटिं खालामनोबा जोंनि हस्टेलाव थानो मोना बिदि होनबाय ओमफ्राय आरो उपाय गैया ओमफ्राय उनावहा आं मा खालामगोन जोंहा मामानियाव बुंहरबाय मानो होनोबा आं हस्टेल फिस आंनि जितु 1800 जितु केम्पासनि सिङाव थानाय हस्टेल फिस बे 1800 को आं इदिनो शुटिं खालामनाय माबा खालामनाय बिनि फैसादोनो होयोमोन आरो 1800 ल'सो नालाय ओमफ्राय जेबो एक्सट्रा खरसाबो जाखाया ओमफ्राय उनावहाय आङो मामाखौ होनहरबाय मा आंखौ इदि खालामदो बिदि जेबो नङा दे मा आं 10,000 फैसाखौ हरगोन होननानै जोंहा बाबाया सोना हरबाय मिथिबायना ओमफ्राय आं बे 10,000 फैसाखौ होनानै प्राइभेट हस्टेलाव थानानै फरायबाय दे ग्रेजुवेसन कमप्लिट जाबाय आं बेयावनो एसे बोरैबा मोनबाय आरो बे बिदिसो इमान डमिनेट खालामो आंखौ शुटिं खालामनाङा मा खालामनाङा थाइलेण्डआव शुट खालामहैनाङा दे आं मानिबाय थाइलेण्डआव शुट खालामबा जेनेबा गाज्रि सेन्टिमेन्टआवसो लांनो नागिरदो दे आं बुजिबाय जेनेबा बयफ्रेन्ड एज ए बयफ्रेन्ड हिसाबै आंखौ जेनेबा सापर्ट खालामबाय ओमफ्राय आरो मा आं सानबाय नों जुदि आंनि खामानियाव जुदि हेंथाखौनो होनोबा आंनि फरायनाय टाइमावबो आंखौ हेल्प होना जेनेबा नंगौना नङा जेनेबा नों जुदि आंनि खामानि मावनायाव हेंथा होनोबा आं जुदि फैसा खामायनाय आंनि फैसा खामायनाय लामाखौनो जुदि नों हेंथाबो होनोबा आंनि फरायनायावलाय नोंलाय माथो थाइसेबो हेल्प होनो हाया होमबा आं नोंनि खोथाखौ मानो मानिनो नोंथ' आंनि बिमा बिफा नङा बिमा बिफायासो आंखौ खस्थ' खालामना फरायहोदो अब्ला आं बिमा बिफायानो आंखौ दिनैसिम बुंफेरा जे उमुगाव शुटिं खालामनाङा उमुगाव मानाङा उमुग इउटुब चेनेल खेवनाङा बा आं बुंबाय आं इउटुब चेनेल खेवनोसै आं ब्लगिं स्टार्ट खालामनोसै बिदि होननानै बा आंखौ थिगसे होनबायब्रा हा मा ब्लगिं सलिं बिलाय बेफोरबायदि खालामनाङा मा मोनजानो नोंलाय इउटुबावलाय हारसिंनो बखिबाय थानानै मानानै जि बुंबायब्रा बेलेग बायदि बयफ्रेन्ड बा सापर्ट खालामगौमोन ओमफ्राय उनाव सानबाय आं ओहो जानाय नङा ओमफ्राय आरो बिनि सायाव आरो सानजारां बे आदा मनिसनि बे टाइमाव बार्थडेमोन दै ओमफ्राय जोङो सोर दंमोन सिद्धार्थ आं लिपिका जों गासिबो ज' दङमोन दै ओमफ्राय उनावहा बेयावहा आं अनलाइन थाबाय थादों अनलाइनखौनो दोनखायो दै आङो जेम्सखौ मानो होनोबा आंहाथ' जेबो गिनांगौ गैया आं बेजों 2018 आवसो फार्स्ट टाइम मोजां मोनलायदों आरो 2019 आवनो ब्रेकआप जादों अनलि 1 इयारल' मोजां मोनलायदों आं बेजों ओमफ्राय उनावहा मा जाखो अनलाइन थाबाय थायो ओमफ्राय आंथ' खोनासंहोबाय थाखायो मा रायलायो माने बिदि बिराद डाउट आरो माने पार्टि जादों माबा खामगोन मा थागोन ओमफ्राय आंहाथ' जेबो गैया रावजोंबो स' अनलाइन थाबाय था खोनासंबाय था बिदि होननानै आं दोनबाय थायोमोन आरो बिदि फेन्दायावहा मबाइलखौ अनलाइन दोननानै ओमफ्राय उनावहा फनखौ दानलाय हरलाय हरबाय थायो ओइ दाबो फैनो जायाखै नामा जि गाज्रि राव रायो आरो ओमफ्राय जोंहा न'आव बिदि रावबो इउज खालामफेरा आरो आंनि रिलेटिभ्सआबो बिदि इउज खालामा आं दिनैसिम खोनाबोफेराखै ओमफ्राय उनावहा बेयो जि बुंहरो गाज्रि वर्ड्स ओमफ्राय उनावहा आङो थानो हायैनि फनखौ सुइच अफ खालामबाय आरो अन खालामफिनबाय आं दानो सुइच अफ खालामबाबो सुइच अफ खालामनानै सोरदोबा थाहैबाय माबाय बिदि होनना बुंजानो गिनानै आङो लगे अन खालामनानै रायलायफिनबाय ओरैबायदि टर्चार माने ओरैबायदि लासिं सिं ओमफ्राय सानसेखालि मा जाखो माबानि चिरां ना बिजनिनिमोन दे सासे आं नामखौ लाथ'ला बे डाइरेक्टर आंखौ फन हरबाय दे हरावहा ओमफ्राय आं हस्टेलाव दंमोन बे टाइमाव ओमफ्राय फन हरनानै आंखौ बुंबाय नेक्स्ट माबायावहा नेक्स्ट मुभियावहा नोंखौ लागोन बिदि प्रजेक्टनि बागै बिदि बिदिबा माबाया मुभिनि स्ट'रिया बोरै जागोन बिदिनो स्ट'रिखौ रायलायबाय गावखौबो कनफारेन्स खालामबाय आं गाहाबो खोनासंबाय थादों ओमफ्राय जि फनखौ दाननानै गुन्दै रेन्डि नोङो दाबो फन दोननो जायाखै नोङो दाबो रायलायबाय थानो नोंहा लाजिया मा मुभि खालामनो नोंलाय खालामनाङा जि खालामनांगौ आं खालामगोन ना नोंजों एलबाम नोंलाय मानो बेलेग भाषाजों खालामनो ओरैबायदि टर्चार माने आंनि लाइफखौ जेरावबो सेटेलबो जाहोनोबो होला आरो गावबो जेबो हेल्पबो खालामा आंखौ ओरैबायदि टर्चार ओमफ्राय आं सानबाय ओमफ्राय बिदिनो जोंहा आं खेबबासो बेखौ माफ होखादो दै जेब्लानोखि 6 मान्थ जाबाय 6 मान्थ जानायावनो ब्रेकआप जाबाय ओमफ्राय ब्रेकआप जानानै बिदिनो जों लोगो हमफिनो बिदिनो रायलायनानै मानानै सल्भ जाफिनो आरो माने पेटसाप जाफिनो ओमफ्राय पेटसाप जानानै ओमफ्राय जोङो बिदिनो खेबबासो आं बेखौ माफ होबाय आं बुंबाय मा आंखौ दिनैसिम बिदि गाज्रि राव बुंफेराखै रावबो आं बिदि नङा नोंथ' आरो बेलेग मानसिबावसो नोंखौथ' आं मैया दाख्लैसो लोगो मोनबावनाय जेनेबा आरो नों दानो आंखौ बिदि रायबा देनां मा रायबावगोन बिदि होननानै ओमफ्राय उनाव जि गाबै बुङो आरो सरि आं नोंखौ नङाबा आं थांना थानो हाया माया बिदि होनना बुङो ओमफ्राय आंहाबो आरो अननो ओंखारनानै दे गोजानाव थानाय मानसि बिजानि रागाजों माजों बुंफ्लांबाय बिदिनो खेबबासो माफ होबायलै आं मिथिबायना नोंसोर बुजिनाय नङा बे खोथाखौ आंसो मिथियो आं बेसे जेनेबा बेजोंबो बोरै टर्चार खालामजादों ओमफ्राय बेयाव आं मा सानखो हे भगबान आङो खेबबा माफ होनायनि उनावबो जुदि बे बुजियाखैबा आं बेबायदि मेन्टेलिटिनि मानसिजों आं हल लाइफ थानो हाया बेनि लाइफ थाथों आं आंनि लाइफ थागोन बिदि होननानै जोङो ब्रेकआप जालायलायबाय दै ओमफ्राय बेबो आंखौ फन हरला दै
बिदिनो बेबो आंखौ 1 मास 2 मास फन हरला नालाय आंबो गैला रावजोंबो रिलेशनशिप गैला बिदिनो थाबाय थायो आङो ओमफ्राय उनावहा सानसेखालि मा जाखो जेम्स बिब' जिथु हौवा गारनाय सानै गथ' दङ बियो आंखौ फन खालामबाय हेलौ आगै मा खालामदो गुवाहाटीयाव फै आं बिराद बरिं मोनदो गुवाहाटीयाव जोंहा सासे जोंनिथिंनि गथ'फोर फरायनो थायो खामानि मावो बिसोरनि रुमाव थांगोन ओमफ्राय जोङो दसे बिदिनो मोजां गाज्रिबो रायलायगोन बिदि होननानै ओमफ्राय आं शक जाबाय आरो हारे बिस्रा फंबायदोथ' आं ब्रेकआप जाबाय बिब'आलाय आंखौलाय मानो बिदि लोगो हमनो लिंखो होननानै ओमफ्राय आं बुंबाय आरो आब' नोंसा जेम्सजोंथ' आङो रिलेशनशिपआव गैला दा नोंदोलाय आंलाय बोरै लोगो हमबावनो बिदि होननानै ओमफ्राय बिब'आ होनबाय आरो मोजाङै जेबो नङा दे आगै जोंहा फंबायजोंसो नों ब्रेकआप जादों खिन्थु नोंथ' आंदो मोजाङै रायलायो मायो आंथ' नोंखौ मिथियो नों माबायदि टाइपनि मानसि जेबो नङा दे आगै नों लोगो हमनो फै होननानै बे जेम्स बिब'आसो आंखौ फार्स्ट टाइम जिथु सान्द्रि मोखां रेशमा होननाय बेखौ फार्स्ट टाइम लोगो हमहोफेरदो ओमफ्राय बे जेम्स बिब'आ आङो नानिखौ लाना फैबाय ओमफ्राय आं बे टाइमाव नेल एक्सटेनसन खालामजानो नागिरदों दै नेल एक्सटेनसन खालामजानो नागिरदों ओमफ्राय इयावहा आं आब'खौ होनबाय दे होमबालाय आब' आङो नेक्स्ट माबायावहाय आङो नेल एक्सटेनसनबो खालामजानो थांगोन नोंखौ लोगो हमबोगोन दे आङो बिदि होननानै लोगो हमबाय ओमफ्राय आंखौ रेशमानि रुमाव लांबाय बे टाइमावसो आं फार्स्ट टाइम सान्द्रि मोखांजों रेशमाजों लोगो मोनदों माबायाव 2019 दै फार्स्ट टाइम आं रेशमाखौ लोगो मोनदों ओमफ्राय 2019 बेनि सिगाङाव खेबसे लोगो मोनदोंमोन बहा फाग्लिनि शुटिंआव खिन्थु जास्ट हाय हेलौ बिदिल'मोन दै बिदि लोगो नङामोन ओमफ्राय लोगो जानाया बे जेम्स बिब'आ रेशमानि रुमाव जोंखौ लांदो मानो होनोबा गुवाहाटीयाव रावबो सिनायनाय गैयामोन आंहा सासेल' दंमोन लोगो आरो खिन्थु बेजोंबो एसेबां क्ल'स नङामोन रावबो बिदि क्ल'स लोगो गैयामोन ओमफ्राय आं गुवाहाटीखौबो बारा मोजां सिनायामोन दै 2019 ओमफ्राय उनावहा बियो रेशमाजों लोगो हमबाय आंखौ ओमफ्राय जों जमा बिदिनो हर थाबाय माबाय रायलायबाय मोजां गाज्रि जेबो नङा दे आगै जोंहा फंबाया बिदिनो बिराद रागा खरा खिन्थु गोसोआ बिदि गाज्रि नङा बिदि होनबाय आरो आब'आ जेम्स बिब'आ ओमफ्राय आंबो बिदि होनबाय औ आब' बिदिनो रागाया बिराद गाज्रि खिन्थु बियो उनाव मोजां रायलायफिनो आं मिथियो आब' बे आंखौ बहुत मोजां मोनो खिन्थु बिदिथ' नङाना जेब्लाबो इमान गाज्रि बुंनाय सोरदोबा उन्दुनाय मानाय बेफोरबायदिथ' नङाना जोङो होमबा आंखौ मानो बिदि बुंनांगौ बियो बिदि होननानै ओमफ्राय दे नोंसिनि खोथासै नोंसोर मिलायलायनो हायोबाथ' मोजां आरो मिलायलायनो हायाबाथ' नोंसोर हाबा जानाबाबो गारलायखागोन होमबा नोंसोर दानो गारलायनायानो मोजां बिब'आबो बिदि होनबाय आरो मोजाङै मोजां आब' होननानै बुंबाय आं ओमफ्राय बिब'आबो होनबाय आरो दे नोंसिनि खोथासै आगै खिन्थु जों मानसि हिसाबै जोङो मोजां जानानै थानाया मोजां बिदि होननानै दे आब' जेबो नङा बिदि होननानै जोंबो मोजाङै मोजां थाबाय ओमफ्राय नेक्स्ट दिना सानसेल' थाबाय दे जेम्सनि बिब'आ ओमफ्राय नेक्स्ट दिना जेम्सनि बिब'आ न'आव थांबाय ओमफ्रायथ' रेशमा मोना आंखौ लाखिबाय आब' जेनेबा बे टाइमावथ' आङो जेनेबा एक्ट्रेस जाखाबायमोन नालाय ओमफ्राय बिसोर बिराद खुसि आरो आब' एक्ट्रेस फैदो मादो बिदि होननानै थालांदो मादो ओमफ्राय बिसोरबोथ' जेनेबा खामानि बे टाइमाव बियो हटेलाव मावोमोन दे हटेलावहा फैसा ना मा बिदि मेनेजार ना माबा बिदि मावोमोन आरो रेशमाया ओमफ्राय सान्द्रि मोखाङा ओमफ्राय बे टाइमावहा जोङो आं सानबाय आरो नानिदो आंदो बेस्रा बिसोरबो भारासो थायो ओमफ्राय गथ'फोरबो फरायो नालाय बिसोरजों थानाय जमा थायोमोन बिसोरो ओमफ्राय आं बिदि होनना सानो आरो जों फैदो थाफायदो जेनेबा बेस्राफोर बिसोरबो खामानि मावनासो जायो बिदि होननानै आं बेदर सेदर लायनो फैसा सैसा होयो आरो ओमफ्राय बेयावनो आंनि रायलायनाय माने आंथ' बिराद फ्रि रायलायखायो ओमफ्राय एटिटिउडआव थाग्रा मानसि नङा जाय आंखौ लोगो मोनफेरबाय बिसोर मिथियो आरोना आं माबायदि टाइपनि मानसि ओमफ्राय उनावहा बिदिनो मोजाङै रायलायबाय माबाय रेशमा मोना बिराद मोजां मोनबाय आरो आंखौ ओमफ्राय बिदिनो रेशमाया आंजों लोगो जालांबाय आरो बेफोरबायसा इमान गाज्रि बुङो जेनेबा मालायखौ मा बुंबावनो आङो ओमफ्राय आरो जेनेबा नांलायनो बा माबा मोनसे बुंनो फेस टु फेस आंखौ फन खालाम जों मोजाङै लोगो हमनानै रायलायगोन खिन्थु ससियेल मिडियायावहा मानो जेनेबा बे आंखौ एक्सुवेलि बुंखानाय दंखायो जे नोंनि जिमानखिनि साबसक्राइबार दङ बिसोरनि नोजोराव आं गाज्रि खालामगोन नोंखौ आं बरबाद खालामगोन नों आंनि जायासै बरबाद खालामगोन आरो बियो मा बुंबावनाय मिथिबायना जेब्ला जोंहा ब्रेकआप जाबाय दे आरो आङो जिबनावबो बेजों रिलेशनशिपआव थानायाव लावदुमजों रिलेशनशिपआव थाफेराखै आङो बेजों ब्रेकआप जाखांनानै 3 मान्थस ना मा मान्थस थानानै लावदुमजों आंजों लोगो मोनलायबाय रायलायबाय जोङो ओमफ्राय रायलायनानै बेबो गावनि पासनि खोथा खिथाबाय आंबो आंनि पासनि खोथा खिथाबाय ओमफ्राय बिदिनो जोङो क्ल'स रायलायलांबाय आरो ओमफ्राय रायलायलांनानै ओमफ्राय उनावहाय बिदिनो मिटिं जादोंमोन बे बरमायाव मिटिं जानाया बेबो जि लासिं गावखौनो आं जोनोसो नागिरनाय होनना बुंलायलायनाया नङाबा गावहासो जि लावथि गोदोर लानानै कमिटिनि मानसिजों होसोजादो गावहासो जि खारदो जेनेबा इमान थगायनानै आंखौ बुंदो आंथ' गेम्सखौ जोख्लायनोसो नागिरनाय स्टेजनिफ्राय होननानै लासिं इमान कमिटिनि मानसिफ्रानो मिथिजोबो गावहासो दान्दा गोलाव लानानै होखारजादो साला लासिं इमान थगायो नालाय जि जाबाय दिनैसिम नै बेसां इयार्स जानोसै 2.5 इयार्स जानोसै आरो नोंबो बावदोब्रा लाइफआ बिदि नङा नोंहा नोंनि लाइफ थादो आंहा आंनि लाइफ थागोन मा जेनेबा बे मोनसे जक आं बेबायदि सेन्टिमेन्टआवबो बुङाखैमोन जे नोंखौ लवार क्लासनि नकिया बा लावदुमखौ ब्रेन्डेड आइफन आं बिदिबो बुङाखैमोन
Do you miss your ex? Do you miss Nokia when you have an iPhone? बै जकनि जितु एन्सार होनाय बेखौसो आङो डाइरेक्ट एन्सारखौ होदोंमोन बेयावबो आरो गाज्रि मोनबाय नोङो मा होनबावनो आङो बेनो लास्ट भिडिअ आं नोंखौ लाना जेबो भिडिअबो बानायनो गोसो गैया आरो नों जे आंखौ जि टारगेट लादो मानसिफोरनि सिगाङाव आंखौ गाज्रि बुंनानै गाज्रि मुं सुनो आंखौ गल्ड डिगार माबा डिगार जेबो प्रुफ गैया नोंहा आरो नोङो प्रुफ दङबा खालि बे 30 ना 40,000 जे गवा थांनो एटिएम गाज्रि जानायाव बे लानाय बेल'सो आरो लावदुमनि जितु 9 लाख फैसा सोना होनाय बे फैसाया जाहैबाय लावदुमा जाबाय जिनि टाइमावहा बियो मोनसे खामानि बेलेग बिजनेसाव हरनो थाखाय बेहा जीएसटी आव प्रब्लेम जानायावहा बे आंनियावहा ट्रान्सफार खालामनानै आरो आंनिफ्राय बै मानसिनो ट्रान्सफार खालामदो बेफोरखौथ' नोंसोर मिथिया आरो जों बेफोरखौ एक्सप्लेनेशन होनो मा दरकार जेनेबा जों लावदुमजों आंजों अलरेडि जों रिलेशनशिपआव दंखायो बिस्रा न'नियानो जेबो प्रब्लेम गैया जोंहा न'नियानो जेबो प्रब्लेम गैया स' नोंहा बेयाव बुंबाय थानो मा दरकार जेनेबा आरो जेनेबा सोरबा मानसिया हिनजाव थैजाबाय सोरबा मानसिया हिनजावजों गारलायबाय आरो अबभियासलि बिदि मोनसे गोदान लाइफ स्टार्ट खालामखानांगोन जेनेबा आं भाइरेल जाबाय होननानै आं सुसाइड जानांगौ आं दुखु दाहाजों थाबाय थानांगौ बेबायदि नङाथ' नों बिराद मेगन सायो आंखौ लास्ट खोथाया बेनो जे आङो लावदुम बायदि अनग्रा हौवा मोनबाय लावदुम बायदि सब खामानियावनो सापर्ट होयो हो मानसिफ्रा माखासेया होनदो लावदुमा हिनजावनि गलाम खैजेमा हानना होयो भिडिअ खालामना होयो आरे बिदि नङा मिथिबायना हिनजाव हौवा जेन्डार बेफोरखौ जेबो डिफरेन्स लाबोनाङा हिनजावानो जा हौवायानो जा गासैबो एखे आरे हौवायाबो मालाबा हिनजावखौ अननांगोन हिनजावा लोमजाबा हिनजावनि दख'नाबो सुना होनांगोन बेयावथ' जेबो गाज्रि बुंनांगौ खोथा गैया खैजेमा हाननायालाय मा मोनसे व्लग भिडिअ आं खैजेमाखौ हाननो हागोन नामा इमान गोजौनिखौ जेनेबा गावनि जेनेबा माबाया हेल्प होबाय बेयाव गाज्रि खोथा बुंनांगौ मा दरकार जेनेबा अबभियासलि बे आंखौ सापर्ट खालामो भिडिअबो खेबना होयो सासे जुदि बियो वेल सेटल मानसि बे वेल सेटल मानसिया गावखौनो एटिट्युड देखायनानै थानो हागौमोन मा बेफोरो मा भिडिअ सिडिअ लाना होनांगौ आं पाब्लिक जायगायाव खिन्थु बे बिदि मेन्टेलिटिनि मानसि नङा मिथिबायना बे नोंनि माने आकाश पाताल नोंजों बेजों मिथिबायना बेनि साननाया एकदम आलदा बियो एकदम डाउन टू आर्थ मिथिबाय बे गावखौनो बिराद आं फार्स्ट क्लास कन्ट्रेक्टर होननानै बिराद गावखौनो दादागिरि खालामनो हागौमोन खिन्थु बे बिदि टाइपनि मानसि नङा गासैबो मानसिजों मिलायनानै थायो नों बेफोरखौ बुंबाय थानो दरकार गैयाथ' बे बेनि पार्सनेल लाइफ इभेन बेनि न'खर आंनि न'खर गासैबो मिथिजोबखायो बेयावहा नोंहा बुंनांगौ मा दरकार बेलेग बेहाबो लाइफ दङ बेहाबो बेनि निउ जितु लाइफ स्टार्ट खालामबाय बेबो बेनि खोथा आरो लावदुमाबो लावदुमनि खोथा बिसोर सानैया जुदि जेबो प्रब्लेम गैयाबा नों बेयावहा बुंनांगौ मा दरकार जेनेबा नों एक्चुअलि बिराद जेलेस जायो मिथिबायना लावदुम बायदि आंखौ एसेबां अनो जेनेबा नोंनि मथेबा आं भाइरेल जाबाय नालाय आङो सोरबा जेनेबा साइज लावदुमाथ' जेनेबा हेन्डसामबो ना आंनि थाखाय निसन सोरनिबा थाखाय नङाबा नङा जेनेबा नोंनि थाखाय मा जानांगौमोन बिखौ भाइरेल खालामबाय स' बियो दा सुसाइड जाना थैनांगौ बेखौबोथ' आं थैयासै जेनेबा ओमफ्राय आरो नेक्स्टआ मा बेखौ सोरबा बोराय हुवा मोनलांनांगौ जेनेबा दुखिया न'खरनि बा सोरबा गाज्रि जुमाय लोंग्रा सानफ्रोमबो बुग्रा बेबायदि हुवा मोननांगौ बेखौ लुगैयोमोन नोङो खिन्थु बेबायदि जायासै टटेलि बेलेग जाबाय नोंनि साननायनि टटेलि अपोजिट जाबाय बेखायनो नों बिराद जेलेसि आरो नों बे इउटुबखौबो नोंनि एक्सट्रा गावनि टेलेन्ट बा कन्टेन्ट जितु देखायनो थाखाय नों लाबोआखै नों खालि हेटार्स माने नों जितु हेटखौल'सो नोङो स्प्रेड खालामनो थाखाय नोंनि इउटुब चेनेलखौ खेवदो नों जास्ट ओरैनो बुङो जै बर' हारिनि नोङो साला आंखौ नोङो चावमिन जानायाव फैसा पे खालामनोनो फैसा गैया नोङो रायजोफोरदो जेनेबा भाइरेल खालामखांनानै नोंखौ मोजां मोनथो होननानै बिराद मानसिफोरखौ बर्डार थांनानै 500 थाखा 200 थाखा होननानै बिराद नों गोसोखौ गोजोन होनो नागिरदो आरोना दे जेबो नङा नों मोजां खामानि मावबाय सानसे नङा सानसे भुला जाखायो मानसिया दे माबा मोनसे रागाजों नों आंखौ भाइरेल खालामबाय जोब्बाय नों नोंनि लाइफ थादोब्रा नों सोरखौ मोजां मोनो सोरखौ थायो नों नोंनि लाइफ थादो नों आंखौबो बुंनांला आं जायखौ मोजां मोनो आंनो नोंखौ नाङा अब्लाबो नाङा आं नांगौबा सोरबा बोराय हौवाजों थागोन सोरबा आङो लावदुम बायदिजों थागोन लावदुमानो आंनि थाखाय पारफेक्ट आरो लावदुमनि थाखायबो आं पारफेक्ट बेखायसो जों सानैया आन्डारस्टेन्डिं मोनसे थानासो मोनसे बन्डिं थादों आरो नों भाइ हाजारखि बुं नों जोंखौ जेबो खालामनो हाया